मोजां मोनदां गोसोखौ आंथ' मोजां मोनखायो आरोना सानायखौबो एनिथिंखौबो बेखौबो प्रिटिखौबो खथ' मोजां साख्रियाव लाखा जाम्बा आसामाव दावराव जाबा बेंगलाव खालाम बेंगलाव दावराव जाबा आसामाव फै मोजांलै एमजि नोंथां नोंनानो जालालै जोंजों जेबो जाला मा जाबावसै आनलाखि नोंथाङा लाखि आरो नेक्स्ट बाराव जुदि नोंथाङा बिदि जायो अब्ला जोंबो दंसै मिथिबाय फंबाय एमजि मोजाङै संसार जालाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसेनानो हमनो हाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव एनिथिं एमजे ब्रादार आरो प्रिटि नार्जिनारिजों गोरोबफिनलायनायखौ लानानै माखासे भाइराल पस्ट गोसारगासिनो दङ थ' बिथांमोननि गोरोबलायनायनि सायाव गोबां मानसिफ्रानो बिथांमोनखौ मोजां मोनदों आरो साबायखर बावहरदों थ' बिथांमोननि सायाव सोर सोर मा बुंदों नोंथांमोननो आं माखासे भिडिअ क्लिप होनाय जाबाय नोंथांमोना नायनानै लाग्रोदो एनिथिं एमजेजों प्रिटिजों माबा गोरोबलायफिनबायना रायजोफोर दासो फट' शेयार खालामनाय नुदों मानसिफोरखौहाय मिथियामोन आङो मालानाथाय आंथ' मिथिया दासो मिथिदों आरोना आङो जा मोजां मोनदां गोसोखौ आंथ' मोजां मोनखायो आरोना सानायखौबो एनिथिंखौबो बेखौबो प्रिटिखौबो खथ' मोजां साख्रियाव लाखा जाम्बा गभर्नमेन्ट जब दङ बिजनेस दं आरो मा नांबावगौ आरोना आसाम टु बेंगल बेसेबां गोजान आरोना थांलाय फैलाया मोननैबो माने फेमिलिखौहाय बिसोरो मेनटेन खालामनो हायो आरोना आंनि बाथौआव नङा दे रायजोफोर एसेनोसै आं बिराद मोजां मोनबाय आरोना रायजोफोर प्रिटियाबो बिराद नायो सुन्दुरि स्मार्टखा आरोना फिसाला सासे एफा मोजां दङ जेरावबो आखा फाखा रोंखा राखा आरो मा नांबावगौ आरोना आं बिराद हेपि आरोना नोंसोरनि थाखाय लोगोफोर मालाय एमजेआसो सानब्रैसो गोदान फख्रियाव दुगैना फैफिननानै गावनि न'नि गोजाम फख्रियाव दुगैफिननो मोनसिगोनलै जोंहालाय माथो माला मोनबावनांगौ गोदान मोनो मालाय जाबो आयो आदै गला राजा जोंहा माला जाबनो मोनबावनो आसामाव दावराव जाबा बेंगलाव खालाम बेंगलाव दावराव जाबा आसामाव फै मोजांलै एमजि नोंथां नोंनानो जालालै जोंजों जेबो जाला मा जाबावसै आनलाखि नोंथाङा लाखि नोंथांनि दिन जोंनि हर थिगानो दं मोजाङानो जाबनांगौ दा निउसखौ नुखाबाय नङा होमबा एमजि फंबायनि निउसखौ ओंखायनो आं मोनसे खावलायदों फंबाय एमजि नोंथाङा मोजां संसार जालायदो बेवहाय प्रिटिजों समायखेर लाखाबाय नङा होमबा रायजोनि मोखाङाव आरो नेक्स्ट बाराव जुदि नोंथाङा बिदि जायो अब्ला जोंबो दंसै मिथिबाय फंबाय एमजि मोजाङै संसार जालाय गथ' गथाय दं नोंहाबो लायै जाफैबाय थानो हागोन नंदोंमोन जायगायाव सिनायगौमोन आं अनेक लाइक थांबावो बिसोर जेबो आयेन गैया गामिनि रुलसो सोलिगोन बेयाव फिसालाबो लोगो लादो खेबनांगौलै बिदिखौ मबाइलाव लाजायो भाइरासफोरखौ